बर' हारिनि आइजोफोरनि दोरोङारि गानग्रा खेरा जायखौ कानफासा खेरा होननानै मिथिनो मोननाय जायो। बर' हारिनि आइजोफोरा गोदो गोदायनिफ्रायनो कानफासा खेराखौ गानबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कानफासा खेराखौ आजै आजौमोननि समनिफ्राय बर' हारिनि आइजोफोरा गानबोदों। बेनि थाखायनो कानफासा खेराखौ मोनसे जारिमिनारि खेरा होननानै बुंनो हायो। सिगांनि समाव जुलिनि समाव गाहायै आइजोफोरा दोरोङारि गानग्रा खेरा महरै कानफासा खेराखौ गानग्रा महरै बाहायबोबाय थादोंमोन। कानफासा खेराखौ मोननै खावसे गोलाव फास्टेन महरै डिजाइन खालामनाय जायो। कानफासा खेरानि दाथायनि महरा मोनसे दंफांनि सेन्देल खोरोम आरो बारसे बिबारनि महरजों थुलुंगाखांनाय। मख'नो गोनांदि सिगांनि समाव आइजोफोरजों गानजानाय कानफासा खेराफोरा उनमोनथाय आरो आरिमु रोंगौथि गोनांखौ फोरमायो। बेफोर समायना बेसादफोरा मोनसे हारिमुआरि दोहोन। बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ। सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो। माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, बहाबा मा जानाय, जे मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।